আজকের এই কোরিয়া টেরের উদ্বোধক শ্রীযুত শুক্লাচরণ নবোদয় মহোদয় আমাদের এবছর কোরিয়া টের শুভ উদ্বোধন করব। মাননীয় মন্ত্রী হাততালি। উদ্বোধন হয়ে যাবে, হাততালি। এই বছরের জন্য দুদিন ব্যাপী কোরিয়া মেলা উদ্বোধন হয়ে গেল। আমাদের সম্মানীয় অতিথি উদ্বোধক শ্রীযুত শুক্লাচরণ নোয়াতের হাত ধরে আপনারা কাছে থাকবেন, পাশে থাকবেন। बेलायखा हामबाय इसमो विधानसभा केंद्र बिसिंगाव अब जनजाति तै कबुने मनाइसरी गामियाव लाइथांजाक 6 बोसोर तयै कोरिया मोताय आरो संजाक कोरिया मोताय पलायजागो अब बेलायखाना सिनि बर'नि बागै सिसारनानै बा सिनि बर'नि कायसा ट्रेडिशनल कायसा सिनि हुकुमनि कायसा धर्म हायकबा मोतायनो पालायमानि कायसा सिनि नायजुजु संनि आमलनि सिबिनो जों नुगौ इभेन जों प्रत्येक सराय रखनि जरावफोना आं बहायनो सरायनि जरावफोना नुखाखौ पाराबो नखौ थाङै गरिया मोसालायमानि गरियानि जरावो बे गरिया मोसामं गरिया रोजामं बे गरिया मोतायनो ति पालायमानि अबसिनि कायसा ट्रेडिशनल कालचार ट्रेडिशनल सिनि हुकुमनि कायसा मारि का अब बेलायखाना सिनि नायजुजु संनि जरानि सिबियाव हाय लायजागै फैयो दाबुक जरा जराबो जों गोबां मा आमचाइरावबो गायसिनि ट्रेडिशनल कालचार बा ट्रेडिशनल सिनि ड्रेस ट्रेडिशनल सिनि रोजामं बा ट्रेडिशनल सिनि मोसामं बा ट्रेडिशनल सिनि ओन कायसे दिस कालचार नि मानावनो उनावतेबो दाबु कताल जेनेरेशन फाइने रखनि थानैबो बुसाग्रनानि बागै अमा हायसिनि स्थान हेकबा माहाय जागा बेलायखाना सिनि बागै इम्पोर्टेन्ट सिनि दखनि बागै बेलायखाना तिनि अमो पहिला न तिनि अर फाइसा पयो बिलुनिया आमचाइनि समो विधानसभा केन्द्र साउथ डिस्ट्रिक्ट नि मोताय गामिगो के अमो प्राय 6 बोसोरति अमो मोताय अर पलाय जागै दंगो आमचाइनि बररावबो बेलायखाना खातम खाजा खालायै फेस्टिवल रक खालायो गरियानि जरावो अंका गरिया उत्सव खालायो के अमो हायकेना बसकांगो जत मानसाक नायनाय अमनो संतैबो डेभलपमेन्ट खायनानि थांतनियाव जों सरकारनि तामतामो जों सुबा सुरैमान आब्लाना चाइतबो एलाकानि सिनि मेला डेभलपमेन्ट कमिटि दंगो बे लोकेलिटि सिनि एडमिनिस्ट्रेशननि सिनि पंचायत बडि रक दंगो बरबायना जों कोर्डिनेशन खालायै DMLJM कक सालायै अमनतैबो डेभलप खायनानि बागै चाइतकनाय तिनियाव बाहायना कक सालायनाय जा